दिनैनि बे बेलासे समावहाय नोंथांमोना बयबो नुबाय, जोंहा जिथु जोंहा डिलिमिटेसननि बयबो रायजो राजाया दिनै दुखु मोननानै दङ आरो बिभिन्न' राजनितिजों लोगोसे बयबो सात्र संगठन आरो जोंनि जिथु अर्गेनाइजेसन गासैबो दिनै दुखु मोननानै दङ। उदालगुरिया जोंहा एमपि लकसभा जानांगौमोन आरो बयबो लकसभा एमपिनि जिथु लिस्टखौ जों नुदोंमोन, बै समावहाय जों बयबो खुसि जादोंमोन। नाथाय दिनै बयबो दुखु फोरमायनायखौ नोंथांमोना नुदों जे उदालगुरि लकसभा जायालासिनो दरं लकसभा जाबाय। दिनै बिनि थाखाय बयबो बेफारिफोरखौ लानानै जोंहानि दखानदारफोराबो बयबो दिनै उदालगुरि जानायखौनो लुबैदों। बेखौ लानानै दिनै रायजोआ मोनसे रिएक्सन होनायखौ नुनो मोनदों। आरो बे उदालगुरिल' नङा, भेरगावआवनो जा, डिमाकुसियावनो जा, टंलायावनो जा, तामुलपुरावनो जा, गरेस्वरावनो जा, बयबो रायजोआ दिनै जोंहा हजाग जानांगौ। जोंहा तामुलपुराबो बेखौ जोङो जेब्ला जोंनि बयबो माहारियारि आफादफोरा आबसुआनो होन, आसायानो होन, आदसायानो होन बा नेपालि सम्प्रदायानो होन, जेसेबां जोंनि बिटिआरआव बेसेबां अर्गेनाइजेसनफोर दङ, आफादफोर दङ, बिथांमोना ज' जानायनि जेब्ला जों इलेक्सन कमिसनार अफ इण्डिया बेखौ जोङो लोगो हमोब्ला आरो रायज्लायोबा सरकारखौ नारसिनोब्ला बे जाफिननायनि सम्भाबना दङ। आरो सरकारा मावनो हायि जेबो गैया। जोंनि पाब्लिकफोरा, जोंनि रिप्रेजेन्टेटिभफोरा बयबो मोजाङै थानांगोन। जोङो इउनिटि जायोब्लानो गासैखौबो जोङो खामानिखौ मावनो हागोन। बेखौ सुफुंनो थाखाय दिनै रायजोआनो सरकाराव नांनो थाखाय रिप्रेजेन्टेटिभ दिनै दैथायहरो, मन्त्रि, एमएलए, एमसिएलए गासैखौबो भट होनानै दैथायहरो। दिनै रायजोनि नांगौखौ सरकारनो बुंनो थाखाय मन्त्रि, एमएलए दिनै दैथायहरनाय हिसाबै रायजोनि नांगौखौ सरकारनो बुंनानै लाबोनायखौ दिनै रायजोआ दिनै लुबैयो। दा नाथाय दिनै रायजोआ मोनसे उल्था मोनसे परिबेस जानायखौ जों नुनो मोनदों। दिनै रायजोआसो दिनै फोरमायनो गोनां जादों जे जोंनो बेखौ नांगौ। अलरेडि रायजोनि नांगौखौ मिथिखायो जे उदालगुरि लकसभाखौ नांगौ होननानै बयबो मिथिखायो। बेखौ नारसिननांगौआ जोंहा सरकारनि खामानि। न' दाउट माब्लाबा गोरोन्थिया जानो हागौ, गावनिखौ सार्थनि थाखाय माब्लाबा गालांथ'नो गोनांबो जानो हागौ। नाथाय रायजोआव बेयाव बिभिन्न' मोनसे रिएक्सन होगोन आरो बिनि थाखाय गोबाव लं टार्म्सनि थाखाय रायजोआ खहा जागोन होननानै दिनै जों सानो। ओंखारनाय द्राफा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि थाखाय मोनसे खहा लाबोगोन होननानै सानो। बेथ' आल्टिमेटलि जोंहा खहाखाय। जोंहा बिटिआरनि जिथु मोनबा सयथा समस्थिया जोंहा दिनै दरंआव हाबहैदों। जों बिटिआर सुक्ति हिसाबै जोंहा आपग्रेडसो जानांगौ, नङा होमबा? आपग्रेड जानाय हिसाबै जोङो जोंनि सयथा समस्थिजों जोङो लकसभा जानांगौ। नाथाय जोंनि सयथा समस्थिया जोङो जेननानै बे मोनबा समस्थियावसो जोंखौ दिनै एड खालामदों। बेथ' बिराद गोदोर दुखु गोनां जोंनि थाखाय। बेनि थाखाय जोङो दा खावलायदों मोनफ्रोमबो माहारि आफादफोरा, मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसना दिनै इउनिटि जानानै बे उदालगुरिया लकसभा जानांगौ होननानै जोङो दिल्लीनि स्टेटनिफ्राय लानानै दिल्लीसिम बेखौ दिनै जोंनि दैदेनगिरिया बेखौ रिक्स लानांगौ, बेखौ दिनै रायजोआ लुबैदों। जिहेतु दा उदालगुरि, दा उदालगुरि समस्ति जानांगौ दाबि दिखांदों, जिहेतु बेखौ जुदि उनाव एक्सेप्ट खालामाबा उनाव माबाफोर एक्सन लागोन नामा? बेखौथ' रायजोआ रिएक्सनखौ होथारगोन। जिहेथु जोंहा मोनसे आखा दंखायो, जागोनखौनो जों नुथारबाय, जोङो द्राफखौनो जोङो नुथारबाय। बोरै बे द्राफआव नुखानाया बोरै आरो दिनै डिलेट जालांनांगौ? बिनि सायाव जोंहा अर्गेनाइजेसनफ्रा बुङोब्लानो, रायजोआ ओंखारनांगौ होनब्लानो जोङो हाजार हाजार लाख लाख रायजोआ दिनै बिनि थाखाय आन्दलन खालामगोन। बिनि थाखाय जोङो रायजोखौ मिथिहोगोन, जोंनि खुद्रिनाय, जोंनि गांनाय, जोंनि गाबनायखौ जोङो दिनै सरकारा मिथिहोगोन। जोङो दिनै रेडि जानानै दङ। नोंथाङा रायजोफोरखौ माबायदि सांग्रांथि जानाय खावलायो, जाहाथे जोंनि दिनै बिटिआर हालामाव बिदिनो गोबां माने थगायजानाय बा बेफोरबायदिनो फुलफिलमेन्ट जानाय, दिनै नोंथाङा माबायदि एलार्ट होनो सानो? खायफा लकसभा बा खायफा बेफोरबायदिखौ बुजिनो मोनाखै दाबो। दिनै आङो जोंनि बिटिआर बाखिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायनो सानो, बर'आनो होन, नेपालियानो होन, बाङालियानो होन, मारुवारियानो होन बा आदिबासियानो होन, बयबो दिनै इउनिटि जानांगौ। जोंहा लकसभाजों लोगोसे जा दिनै जोंनि मोन सयथा समस्थिखौ बै दरंआव हरबाय, बिटिआर एकर्डखौबो दिनै नसाद खालामनाय जाबाय, एकर्ड बायदि जों थाङाखैसै। दा बिनिखायनो जोंनि जाय समस्थिफोरा दिनै माबाजों दरंजों दाजाब जाबाय, जोंहा तामुलपुर, गरेस्वर, टंला, भेरगाव आरो जोंहा माजबाद, उदालगुरि, बयबो समस्थिनि रायजो राजाफ्रा दिनै एलार्ट जानांगौ। आं दिनै खुलुमहरो, बयबो रायजो राजा एलार्ट जाना थानांगौ। बेनि थाखाय जोङो बा लामायाव ओंखारनांगौ जानो हागौ जोङो आरो बे बास्तबाव जाथारनांगौ होनना दिनै आं खावलायदों। Thank you. 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्रि कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्रि कलेज साफागुरियाव बेचलार अफ आर्ट्स एबा बिएनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्रि कलेजआ देग्लायनिफ्राय बिए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'न'मिक्स, इंलिस, एडुकेसन, हिस्ट'रि आरो पलिटिकेल साइन्स आयदानि थाखाय बिए अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्रि कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्रि कलेज साफागुरियाव बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959आव थोंजों सुला लानो हागोन।